दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दख'रानि बेरनांगौ थानाय मोनसेल' नायलुजाल' फरायसालिमा एबा कलेज जनता फरायसालिमा याव गोदानै मुं थिसनफैनाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ मोनसे बरायनाय हाबाफारि लादोंमोन जनता फरायसालिमा दालाइसा एबसुनि हेफाजाबाव आरो बे हाबाफारिया जोंहा जोबोर मेहेरगोनाङै जोङो साक्सेसफुलि जोङो खुंलांनो हाबाय। बेयावनो जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोदोंमोन जोंनि गसाइगाव बिएड कलेजनि मानगोनां गोरायुं डक्टर अजित बर' सार आरो जोंनि दतमानि मानगोनां बिअ सोमदोन नार्जारि सार बिथांमोना जोबोद बेसेन गोसा सुबुरुन बा जोंनि फरायसाफ्रा नैबे दानि समाव लाथारनांगौ गोसोआव लानो गोनां आरो सानफ्रोमबो मावनो गोनां जे खामानिफोर बेफोरनि सायाव थुलुंगाखांथाव बिबुंथि होलांबाय। फरायसाफोराबो जोबोद मोजाङै बाहागो लादों जोबोद मोजाङै खोनासंदों जोङो नुनायावहाय दा बेखायनो जोङो बे हाबाफारिखौ बिराद साक्सेसफुलि जादों होननानै सानदों। दा जोङो रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बे हाबाफारिखौ थांनाय गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंनाय बायदि देग्लायबो खुंदों। दा बे हाबाफारिखौ खुंनायनि उद्देश्यहा जोंहा मोननै एक नाम्बार उद्देश्यआ बे गोदान फरायसाफोरखौ जोङो बरायनाय आरो बेहायनो जोंहा थाखोमानाय मोनसे उद्देश्य दंबावो बेनो जाबाय आथिखालनि बे ग्लबेलाइजेसन बिरोंदामिनारि बे जुगावहाय जे जोंनि सेंग्रा सिख्लाफोर बा जोंनि लाइमोन फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो मोनसे बिथिङावहाय सांग्रां जानो थाखाय बा मिथिनानै लानो थाखाय जोङो खाबु होनायनि नोजोरजों बे हाबाफारिखौ खुंदों जे दिनैनि समाव जायफोरा सम आरो सोलोंथाइखौ मोनसे थिग टाइमाव बाहायनो हायो बा नांगौ बादि बाहायनो हायो बेबायदि सुबुंफोरासो जिउआव देरहासार जानो हायो। बे मोनसे बाथ्राखौ जोङो जोंनि आलासिफोरनि बिबुंथिनि गेजेरजों जोङो फरायसाफोरखौ मिथिहोनो थाखाय बे हाबाफारिखौ खुंदोंमोन। बे आरो जोङो रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दासिम जोङो जोंनि ओनसोलनि सोलोंथाइनि आबहावायानो जा बा समाजारि जों मोनफ्रोमबो बिथिङाव बायदि रोखोमनि हाबाफारि लानानै जों खामानि मावगासिनो दङ। दख'रा एबसुनि थांनाय 52थि बोसोरसालिया जथुम्मायाव जोङो माखासे बिथांखि लादोंमोन जे जोंनि दख'रानि सिङाव थानाय 110टा बर' गामिनि जोंनि समाज बेबस्था जोंनि सोलिनाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थासारि बेखौ लानानै जोङो सावरायलायनानै माखासेखिनि बिथांखि लादोंमोन आरो बे बिथांखिखौ लानानैनो दिनै जोङो गामि गामि हाबनानै समाजारि सांग्रांथि मेलनि गेजेरजों जोङो बे बिथांखिखौ गामियाव मावफुंनो थाखाय जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो खावलायगासिनो दङ। जोङो 1 नाम्बार बिथांखि बायदियै जोङो लादोंमोन जे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोंनि न'खर जोंनि समाजनिफ्राय जों फोजोबनांसिगौ। दा बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ फोजोबनो थाखाय जोङो मोनसे प्रपार खालि बिदि मेल मिटिंल' खालामाजासे गामियावनो गावबागाव गामिया गावबागाव न'खरा दायथ' लानो हानाय बायदि बा बिदि बिबान लानो हानाय बायदि जोङो माखासे बिथांखिखौ दिनै गामियाव होबाय। आरो 2 नाम्बाराव जोङो जोंनि गथ'फोर जायफ्रा 6, 7 फरायो एम इ स्कुल फरायबानो दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि गथ'फ्रा जौ लोंनो सोलोङो सिगारेट फाग्ला जायो बायदि बायदि निसाफोराव दिनै गफबनाय बे मोनसे गाज्रि लक्षनखौ जोङो नुनानै जोङो नायनानै नुबाय। जोंनि साखाथियाव जोंनि सिथ्लासेयावनो रायजो जानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठि बिथांमोननि फिसा फिसौआ जोंनि बेबायदि बैसोआव जायफोर दा जौ लोंनानै बा नोङो एम इ स्कुलाव फरायबानो जौ लोंनो सोलोंनाय बेबायदि थासारिखौ बिसिनाव नुवा। दा बिसिनाव नुयैनि खारनखौ जों नागिरनायाव नुबाय बिसोरनि न'खरावनो बिसोरनि समाजावनो लोंनाय जानायनि मोनसे बेबस्था मोनसे थासारिया गैया। नाथाय जोंनिया दिनै फैबाय नायफैबाय जोङो नुबाय जोंनि न'खरावबो दिनै जौ लोङो सानफ्रामबो जोंनि माने गामिनि समाज बेबस्था बा समाजारि हाबाफारिफोर रायजो हुआ खामानिफोर जेरै हाबा सारादु बायदिफोराव जौ लोंनाय जानाय बेजोंनो जोंना खुंनाय जायो। दा बेवहायनो जोंनि गथ' गथायफ्रा बे हाबायाव बे सारादुआव थांनानै जोंनि देरसिनफोरा गिदिरसिनफोरा जेखौ मावो जेखौ खालामो बेखौ नुनानै दिनै सोलोंनानैनो बिराद थाब गोरलै बैसोआवनो सम जायैयावनो जोङो लोंनाय जानायखौ जोङो बारायबाय थानाय बेबायदि मोनसे मोनदांनानै दा दिनै जोंनि समाजनिफ्राय जोंनि गामिनि बिदि रायजो हुआ हाबा हुखा बायदिफोराव दख'रानि सिङाव गामिफोरखौ जौ लोंनायखौ बेदर जानायखौ जोङो माने बन्द' खालामनो थाखाय मोनसे बिथांखि लादों। आरोबाव 3 नाम्बार बिथांखि बादियै जोङो लाबावदों गामिफोरखौ जोङो खावलायदों जे बे 3 नाम्बार बिथांखियानो जाबाय जोंनि दख'रानि सिङाव थानाय दरफ्रोमबो गामिया दिनै गामियावनो मोनसे फरायसाफोरनो बा इयुन जोलैफोरनो सोलोंथाइ लानायनि आखल आखु दानायनि मोनसे मोजां आबहावा मोजां मोनसे थासारि जोङो दानानै होनांगौ। जोङो सोलोंथाइखौ लानानै बा जोंनि आखल आखु दानानै जोंनि इयुन जोलैखौ लानानै जोंनि बिमा बिफा बा जोंनि न'खरा जेसेबां माने सिरियास जानांगौ गुबुन जाथि जनगोष्ठीया जेसेबां सिरियास जोङो बेखौ नुवा।
दा बेखायनो दिनै जों माखासे टाइम टेबोल थिक खालामनानै होनो थाखाय खावलायदों जों एमइ स्कुलाव थाङोबा एमइ स्कुलनि फोरोंगिरिफ्रा जोंनो खिथाहरो क्लास 6 7 मोनबाय नै फरायसा उमुक स्कुलनिफ्राय फैदों उमुकनि फिसा दासिमबो गावनि नामखौ इंराजिनि लिरनो रोङा बिनि उनाव हाइ स्कुलाव थाङोब्ला खोनायो हाइ स्कुल मेट्रिक परिखा होसिगोन देग्लाय खालमासि दाबो इंराजिनि सोदोब मोनसे नायनानै फरायनो रोङा नै बेबायदि जोंनि फरायसाफ्रा दा सोलोंथाइ लागासिनो दं दायखौ सोरनो होनो जोंनि फोरोंगिरिफ्रा दिनै फोरोंनांगौखौ फोरोंगासिनो दङ स्कुलाव बा कलेजाव बा जोंनि समाजारि बा जोंनि माहारियारि आफादफोराबो दिनै सोलोंथाइ बिथिंखौ लानानै थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ सांग्रांथि होनाय गुबुन गुबुन हाबाफारि अब्ला दायखौ जोङो सोर होनो आल्टिमेटलि दिनै फैयै फैयै जोंनि बिमा बिफा जोंनि न'खर जोंनि समाजावनो बे दायखौ जोङो रुजुननांगौ जानानै फैदों खारन दिनै न'खराव जोंनि समाजाव लेखा फरायनायनि मोनसे थासारि मोनसे बेबायदि आबहावा गैया दा बेखायनो जों गामिफोरखौ फुंबिलियाव बा जोंनि बेलासि टाइमावहाय खयथायाव न'निफ्राय ओंखारनो मोनो बा खयथायाव न'आव हाबनांगौ बेबायदि मोनसे टाइम टेबोल थिक बानायनानै लानानै गामिखौ सालायनो थाखाय बा गथ' गथायफोरनो लेखा फरायनायनि मोनसे थासारि सोरजिनानै होनो थाखाय जोङो बिथांखि लादों आरो दा बे गामि गामि हाबबाय थानायावनो जों गोबां गामिनिफ्राय माखासे ग्रिभेन्सेसफोर जों मोननो हादों जेंना जेंसिफोरखौ जोंनो फोरमायदों जे दिनै गुदि फरायसालिफोरा जोंनिया गोबां जाहोननि थाखाय थैलांगासिनो दङ दा बे थैलांनायनि बेलायावबो जों दिनै नुबाय दाखालि गरम बन्द मोनखांनायनि उनाव जोंनि फरायसालिफ्रा जेरैबायदि क्लास जानांगौ बा जोंनि फरायसालियाव जेरैबायदि सोलोंथाइ लानांगौ मोननांगौ बेवहाय माखासे जोंनि मावनांगौ जायफ्रा खामानि मावनांगौ गोबां बिथिंनिफ्राय बिथांमोना लेहेमिया जानायखौ नुदों दा बेखायनो जोङो एबारनिफ्राय मा खालामदों फैगौ सेप्तेम्बरनि फार्स्ट उइकनिफ्राय अक्ट'बरनि फार्स्ट उइकसिम दख'रानि सिङाव थानाय जेसेबां गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालिफोराव प्रेक्टिकेलि जोंनिफ्राय टिम थांनानै जोङो जेंना जेंसिफोरखौ समयसाफोरखौ जोङो सावरायहैनो बुजिहैनो थाखाय जोङो नाजानो खामानि मावनो थाखाय दिनै बेखौ जोङो बुंनांगोन जे दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो जोंनि नाजानाय जोंनि केपासिटिजों जोङो थाद'नाय गैयै जोंनि समाजनि बेलायावनो जा बा जोंनि गुबुन गुबुन बिथिङाव जोङो खामानि मावनो लागासिनो दङ दा बे साहस आरो बेखिनि जों मावनो हानाय खामानि जोङो बेनि क्रेडिटखौ जायफ्रा सिगां सारियाव थानानै सिगां समाव जोंनि दख'रा एबसुआवनो जा बा जोंनि दख'रा एबसुनिफ्राय जायफ्रा दैदेनगिरि बिबानगिरि लानानै दिनै खामानि मावलांबाय बै बिथांमोननि इन्सपिरेसन बिथांमोनखौनो जोङो सिगाङाव दोननानै बिथांमोननि थांखि आरो नोजोरखौनो उनसंनानै जों दिनै खामानि मावनो थाखाय दिनैनि रामफलबिल दख'रानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे इयुन जोलैफोर जोङो बिबानगिरिफोरा जोङो बे साहसखौ मोननो हादों मानो बुङोब्ला नैबे रामफलबिल ओनसोलनिफ्राय जोंनि जाथिखौ दैदेननाय जोंनि समाजखौ दैदेननाय जोंनि आफादफोरखौ दैदेननायाव गुबुन गुबुन ओनसोलफोरनिफ्राय गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय जोङो खम नङा खारन नैबे रामफलबिल दख'रानि सिंनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसनगिरि गाहाय नेतारि मानगोनां रुंसारि कनेकेसन नार्जारिया बे जायगानि आरो बिनि गोबां मख'जाथाव दैदेनगिरिफोर दङ दा बेखायनो जोङो बे साहस बिथांमोननि जे मावलांनाय बिदिन्थि जों बेखौनो उनसंनानै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि जाखिनि खामानि मावबाय थानाय बेखौ जों दिनै बुंनानै लायोबा बुंद्रायनाय जागोन जोङो जोंनि माखासे मेलेमजिबिफोर जोंनि रायजो राजाफोर जोंनि मानसिफोरनिफ्राय जों दिनै जाबायदि हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ बेखौ दिनै एप्रिसियेट खालामनाय मोजां मोननाय आरो बिनि फिथाइखौ जोङो बिराद थाब मोननो लुबैयाखै खमसे खम 1 बोसोर 2 बोसोरनि गेजेराव जोंनि अन्तत नैबे रामफलबिल बा सेरफांगुरि ओनसोलाव जोंनि समाजाव बा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जे दा सोलिबाय थानाय गाज्रि आखल आखुफोर बेफोरनि बागै सुद्रायनाय बा बेफोरनि बागै सोदांनायाव जोङो एसेबाबो जोंनि खामानि मावनायनि गेजेरजों जोङो बेनि फिथाइखौ मोननो हागोन जोङो बे आसा बे गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइकगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन